मोनगोन बायदि मोनदों जोंनि गेजेराव जोङो गैथाराब्लाबो मोनबा सिट जों मोनगोन बेखौ जों आसा खालामदों आरो थेंक इउ दिनै MGCआ एवारनेस प्रग्राम लादों बेयो लानो गोनां जोबोद गोनां खोथा मानो होनबा जोंनि गेजेराव MGCनि सोमोन्दै गोबां मानसियानो मिथिया आरो मोनथिगौब्लाबो किसुमाना बिसोरो गावसोर जेरैबायदि मावनांगौ बेबादि मावनो हाजोबा गोबां उसुबिदा थायो बेनिखायनो बिथांमोननि खामानि मावनायाव जाहाथे सहज जायो आरो बेखौ जों जाहाथे बारे बारे रिपिट खालामनो हायो आरो जों गोरलैयैनो खामानिखौ जाहाथे मावलांनो हायो आरो रायजो राजाफोरनो जों मोजाङै जाहाथे फोरमायनो हायो आरो जोंनि खामानिया सिगांथिं जों गोख्रोङै जाहाथे दावगालांनो हायो बिनि थाखाय जोङो दिनै गामि गामिबो बिदिनो एवारनेस प्रग्राम सोलिगासिनो दं आरो दिनैहाय बहाय जिल्ला नाङै बे एवारनेस प्रग्रामखौ लानाय जादों दा जोङो माबानि बे गोदान बोसोरनि 2026नि 1 थारिखनिफ्राय आरम्भ खालामनानै जों क'क्राझारनिफ्राय आरम्भ खालामनानै जों एखेबारे जुनाइसिम आरो बिनिफ्राय ओरै नगाव जानानै आप टु जोङो गवालपारा जिल्लासिम बे प्रग्रामखौ लादों आरो बेवहाय जों जिखिनि एवारनेस प्रग्राम खालामबोबाय बेवहाय जोङो जथेस्थ' मानसिफोरनि जोङो उत्साह उद्दीपनाखौ जोङो मोनदों बिथांमोननिफ्राय जोङो माने मा होनना बुङो बेखौ हेफाजाबखौ जों मोननो हादों बेनिखायनो जों दा मोनथिनो हादों जोंनि गेजेराव गोबां राजखान्थि हान्जा दं गोबां संगठन दङ जाथिनि संगठन एबा गुबुन गुबुन पार्टिनि संगठन दङ दा बेवहाय जेरैबायदि जानांगौ बे जानांगौखौ जों नुहुराखिसै जायनि थाखाय जों दिनै गोसो मोदोम जिउ होसारनानै जों जेसेबां हायो बे गोरिब मानसिफ्रा पकेटाव थाखा फैसा गैया धोन सम्पति गैया बिनि गेजेरजोंनो गावनि खाफालनि गोलोमदै हुगारनानै जि एसे खामायना मोन्दों बेजोंनो जथखिनसित एसे खरस खालामनानैब्लाबो जोङो हादोरनि मोजांनि थाखाय गाव गाव न'खरनि माने मोजांनि थाखाय जोङो बे खामानिखौ मावथारनांगौ होननानै बे खामानिखौ बे एवारनेस प्रग्रामखौ जों लानाय जादों आरो बे एवारनेस प्रग्रामखौ मोननानै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों आरो इलेक्सनखौ माबायदि नोजोर बोदों फैगोन इलेक्सनाव जोङो नाजादों जेसेबां हायो थ' जोङो जुनाइनिफ्राय आप टु क'क्राझारसिम जेसेबां हायो जोङो केन्डिडेट होनो नाजादों आरो बे समाव जोङो जेरै हायो ओरैहाय जोङो सासे सानै जेसेबां हायो जोंनि पार्टिनिफ्राय जों देरहाहोनो नाजादों आरो बे देरहाहोनाय समाव जों जोबोद खस्थ' खालामनो गोनां जायो आरो जों मिथिगौ जोंनि गेजेराव माने APL BPLनि केन्डिडेट गैया जायनि थाखाय APL BPLनि केन्डिडेटआ गोबां रां थाखा फैसा होनानै मानसिखौ बायनो हाया एबा बुरखायनो हाया बिनि थाखाय जों जेनबाय थानो गोनां जायो जोङो जेनब्लाबो जोङो नाराज जायाखै जों जेननानै थायाखै जों खांग्रां खुग्लुब जानानै थायाखै जों नाजालांबाय थागोन दा जों नुनो मोनबाय जोंनि BTC-आवनो जा एबा आसाम एसेम्ब्लियावनो जा बांसिन जों नेताखौ देरहानाय नुदों जायफ्रा अरबपति खरबपति जायनाव गोबां थाखा फैसा दङ बिथांमोनखौसो जों देरहानाय नुदों बेनिखायनो जोङो जेसेबां हायो जों मोस्रोमफोरबायदि जों दावगानानै जोंनि सिटखौ हासिल खालामनो थाखाय जों नाजागोन आरो रायजो राजाफ्रा निस्सय जोंखौ सहयोग होगोन आरो सहयोग होबोबाय थादों आरो जों दा जेनै गोबां बाथ्रा सोलोंबाय मिथिबाय जोङो एक्सपिरियेन्स मोनबाय जों बोरैहाय देरहानांगौ बे एक्सपिरियेन्स मथे एबार जों बे बिधान सभायाव MLA इलेक्सनाव देरहानो थाखाय जों बांसिन बोलो होदों आरो मा बेसे सिट मोनगोन बायदि मोनदों जोंनि गेजेराव जोङो गैथाराब्लाबो मोनबा सिट जों मोनगोन बेखौ जों आसा खालामदों आरो थेंक इउ